हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बयजोंबो सिनायजानाय, लोगोसेनो गोबांथारानो मोनथिनो लुबैनाय बर'निनो सुंद' सावथुनजों मुंदांखा जाबोनाय बिथां प्रिति नार्जारी बिथांनि सुंद' लाइफस्टाइल आरो बियोग्राफिनि सोमोन्दै। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, प्रिति नार्जारी बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय मैनागुरि होननाय मोनसे गामिनि। बिथां प्रिति नार्जारीया न'खराव बिमा बिफाजों लोगोसे बिब' बिनानावबो दङ। नाथाय बिथांनि बिब'आ जुलि जाबाय आरो गथ'बो मोनबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो मोनथिखायो आरो गोबाङा मोनथिया जानांगौ, प्रिति नार्जारी बिथांनि बिब'आबो जे सासे फावखुंग्रिमोन। प्रिति नार्जारीनि बिब' बिथां प्रियंका नार्जारी बिथाङा लेडि टार्जान आरो आबिर बिदिनो खायसे खायसे सावथुनफोराव फाव खालामबोदोंमोन। बिथां प्रिति नार्जारीया फरायनायनि बेलायाव गोजौ सोलोंथाइ लानो हायासै होननानै मोनथिनो मोननाय जादों, एबा HSLC कमप्लिट जायासै होननानै मोनथिनो मोननाय जादों। बिथां प्रिति नार्जारीनि प्रफेसनानो जादों एक्टर आरो इउटुबार। लोगोफोर, दायो मोनथिनाय बादिब्ला बिथां प्रिति नार्जारीया रिलेशनशिपआवनो दङ। ससियेल मिडियायाव नायोब्ला बिथाङा मोनसे इउटुब चेनेल आरो फेसबुक पेज लोगोसेनो इन्स्टाग्राम पेजबो दङ। बिथां प्रिति नार्जारीखौ सावथुन मुलुगाव माबोरै आगान होजेननाय एबा माबोरै फैजेननाय होननानै बुङोब्ला, बिथांखौ बयजोंबो सिनायजानाय एक्टर, डाइरेक्टर, स्ट'री स्क्रिप्ट राइटार बिथां मैनागुरि गामिनिनो सुबर्ण बसुमतारी बिथाङा सुंद' सावथुनाव फाव खालामनो लाबोजेनदोंमोन। बेनिफ्रायनो बिथाङा गोबांथार सुंद' सावथुनफोराव फाव खालामनो खाबु मोनलांनायसै। बिदिनो बिथां प्रिति नार्जारीया दिनैसिम गोबां सुंद' सावथुनफोराव फाव खालामबोबाय आरो बिथांनि फाव खालामनायफोरखौ मोजां मोननानै गोबांथारानो अनसायबोबाय आरो बिथाङा दिनै बयजोंबो सिनायजानाय जाहैबाय। लोगोसेनो खायसे खायसे आबुं मिउजिक भिडिअफ्रावबो बिथाङा फाव खालामनो खाबु मोनबाय। आसा खालामो उननि समाव बिथाङा आबुं बर' सावथुनफोरावबो फाव खालामनो खाबु मोनलांगोन होननानै। लोगोफोर, प्रिति नार्जारी बिथांनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। बिथांनि सोमोन्दै जाखिनि बुथुमनानै मोनदोंमोन बेखौ नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होबाय। आसा खालामो आरोबाव माबाफोर थालांबावदोंब्ला बिथांनि सोमोन्दै उननि भिडिअ लाबोफिननो नाजागोन। दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। गोजोन्थों।